खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै गोथार जिरायनाय सान, दिनैनि सानदेआव मोनसे टपिकखौ आङो सानदों जेखौ जों गिर्जायाव सोलोंहैनो हागोन। बे जाहैबाय माथाइनि 18 आरो 21 निफ्राय जोङो 35 सिम जों बेखौ फरायगोन। बेयाव दाहार नागारै लेंनि फिदिंनाय बाथ्रा, बेयाव मोनसे पेरेबल फिदिंनाय बाथ्राखौ दृष्टान्तखौ बेयाव बुंदों। पेटरा जिसुनियाव थांनानै होनबाय, ओ प्रभु, आंनि बिदा फंबाया आंनि सायाव पाप खालामब्ला आं खनबेसे बिनो क्षमा होनो, खनस्निसिम नामा? पेटरा सोंबाय जिसुनियाव। जिसुआ बुंफिनबाय, नङा, आं नोंखौ होनो खनस्निसिम नङा, 70 खन 7 सिम। बिनिखायनो सोरगोनि रायजोआव गावनि लेंफोरनियाव हिसाब लानो इच्छा जानाय सासे राजा बादि बिनि हिसाब लाजेननायाव सासे बिनो 10,000 तालान्त होनो गोनांखौ बिनियाव लांदों आरो बिहा मुंसेबो होफिननो गैयैखाय बिग्बाया थोनदों बिनि बिहि बिसाफोर आरो दंनायमानिखौ फाननानै दाहारखौ होफिनथों। बेनिखायनो लेङा गुग्रुबनानै बिखौ खुलुमनानै होनदों, आंखौ अनबावदो, अब्ला आं गासैखौबो नोंनो होफिनगोन। अब्ला बे लेंनि बिग्बाया अनखांनानै बिखौ हगारदों आरो दाहारखौ बिनो नागारदों। आन्थाय बे लेङा थांनानै समाव गावनि लोगो लेंफोरनि सासे बिनो देनार 100 होनो गोनांखौ लोगो मोनहैदों आरो बेखौ हमनानै बियो गोदना सेरथेनानै होनदों, नोंनि होनांगौखौ होफिन। जाय मानसिया जाय राजानो दाहार लानायाव बियो दाहारखौ निमाहा मोनबाय, नाथाय गावहाबो गुबुननिफ्राय मोननांगौ दंमोन आरो बियो बै राजानिफ्राय निमाहा मोनबाय, गावहा निमाहा बिनानै निमाहा मोनबाय, नाथाय गाव बै जायनिफ्राय मोननांगौ बेखौ गोदना सेरथेनानै बियो हमबाय। बे समाव लोगो लेङा गुग्रुबनानै बिनियाव खावलायनानै होनदों, आंखौ अनबावदो, अब्ला आं नोंनो होफिनगोन। गाव जेरै खावलायदों बेबो बेबायदिनो खावलायबाय। बिहा इच्छा गैयामोन आरो गावनि मोननांगौखौ होफिनागौमानि लांनानै बेखौ हाजराव जोबहैदों, बेखौ जेलाव जोबहैबाय। बिनि गुबुन लोगो लेंफ्रा बे जानायखौ नुनानै बिमायनो बिखा खामबाय आरो थांनानै बिसोरो गावसोरनि बिग्बानो गासै घटनाखौ खोथाहैबाय, बै राजानो खिन्थाहैबाय। आरो बिग्बाया बिखौ गावनियाव लिंहरनानै होनदों, ओ गाज्रि लें, नोङो आंनियाव खावलायनायखाय आङो दाहार मानिखौ नोंनो नागारबाय। आंबो नोंखौ अनखाङामोन बादि नोंबो नोंनि लोगो लेंखौ अनखांनो नाङामोन खोमा। आं नोंखौ जेरैहाय नागारदों, आं नोंखौ जेरै निमाहा होदों, नोंबो बै नोंनि लेंखौ नोङो नागारनो दरखार दंमोन, नोंबो नागारनांगौमोन। मानो नों नागाराखै? बे खोथाखौ बिग्बाया बुंबाय। आरो बे होनांगौ मानिखौ होफिनागौ मानि बिग्बाया लेंखौ साजायनि थाखाय जेलाव दोनबाय, गावहाबो जेलाव दोनफिनजाबाय। गाव बे दुस्थ' खामानि मावनायनि थाखायनो बिग्बाया बिखौ जेब्लासिमनाखि होफिननो हाया, सुख'नो हाया दाहारखौ, बे बिग्बायाबो बेखौ जेलाव सोनानै दोनबाय। जिसुआ जोबनायाव बुंबाय, नोंसोरो साफ्रोमबो गाव गावनि बिदा फंबायनो नोंसोरनि गोसोफोरजों नागारब्ला आंनि सोरगोनि आफायाबो नोंसोरखौ बेबायदिनो खालामगोन। जोङो गावजों गाव पापफोरखौ नागारलायनांगौ, जोङो निमाहा होलायनांगौ। सोरबा बेक्तिया सोरबा जिउआव गाबखांदोंबा जे आंहा गेदेर पाप जाबाय, गेदेर अपराध जाबाय, आंहा गिर्जानि अपराध मावनाय जाबाय, इसोरनि बिरुद्धि खामानि जाबाय, मण्डलिनि बिरुद्धि जाबाय, सोरबा जुदि बेबायदि गोसो गाबखांनानै निमाहा बियोब्ला जोङो बेनो निमाहा होनो गोनां
होनो नांगौ होननानै जिसुआ बुंदों। नङाब्ला जोंहाबो साजा दं। जोङो जुदि बे व्यक्तिनो जाय गोसो गाबखांदों बेनो जुदि निमाहा होआबा जोंहा साजा दं। बै बिग्बाया जेरेखम बै लेंखौ हाजराव जोबदों बेबादि जोंखौ जोबफिनगोन। मानोना जोङोथ' निमाहा बियो, निमाहा मोनो, नाथाय बै व्यक्तिनि थाखाय जोङो निमाहा होनो गोसो जाया, निमाहा होनो हाया। सासे मानसिया जेब्लानाखि गोसो गाबनानै गिर्जारिफोरनि सिगाङाव निमाहा बियो, गोसोजोंथ' ओरैनो सायावथ' निमाहा होयो, नाथाय बेखौ गोसोजों निमाहा होनो हाया। बेनिखायनो जिसुआ बुंदों साफ्रोमबो गाव गावनि बिदा फंबायनो नोंसोरनि गोसोफोरजों नागारब्ला, गोसोआसो मेन, नाथाय जों खुगाजों नागारो। माब्रै नागारो? जोङो खुगाफोरजोंल' माब्रै नागारो? जेब्लानाखि जोङो बेबायदि पाप सिखार खालामनाय व्यक्तिनि माबाखौ नुयो गिर्जाफ्राव, ओमफ्राय गिर्जा गनायनि उनाव बिनि पापखौनो साफा साफा मोनफा मोनफा रुजुननानै लानाय बायदि बिजिरफ्लेबाय थायो गावजों गाव सावरायनानै। आरो बेखौनो अराय समनि थाखाय बिसोरो रायलायबाय थायो, बुरखांफिनबाय थायो। आरो बेखौ मोनसे दागो हिसाबै बिसोरो बेबायदि खालामनायखौहाय नागारनाय जानाय नङा होननानै दिनैनि बे पदआ स्पष्ट बुंदों। माथाइनि 18:21 जिखिनि बेयावहाय पेरेबल जे फिदिंनाय बाथ्रा, बे फिदिंनाय बाथ्राया बेखौसो बुजायदों। आरो जिसुआ जोबनायाव स्पष्ट सोलोंग्राफोरनो बुंखादों। बेनिखायनो दिनैनि टपिकआ नोंसोरो साफ्रोमबो गाव गावनि बिदा फंबायनो नोंसोरनि गोसोफोरजों नागारब्ला आंनि सोरगोनि आफायाव नोंसोरखौ बेबायदिनो खालामगोन। माने बेबायदिनो नोंसोरखौबो नागारगोन आरो नोंसोरखौ नाजावगोन। मानोना इसोरखौ सिबिनायनि उद्देश्यआ साफ्रोमबो सोरगोआव थानाय आफा इसोरजों लोगोसे लोगो हमज्लायनायनि उद्देश्यआव। बेनिखायनो जों गावजों गाव नागारज्लायनो नांगौ बाइबेला थिननाय बायदि। आरो जोङो बेबायदि निमाहा होज्लायोब्लासो जोङो जिसुनि फल'वार जानो हागोन। आरो बै जे होनो नागिरदों जिसुआ जोबनाय सानाव बान्था, बे बान्थाखौ जोङो निस्सय मोनगोन। आरो जुदि जोङो निमाहा होनो हायाब्ला जोङो मोननाय नङा। खारन निमाहा होनो हानाय गोहोआ एकमात्र इसोरनियावल' दं आरो बेयो गुबुन मानसिनियाव गैथारा। खारन जों मानसि हिसाबै जों साफ्रोमबो पारफेक्ट नङा हिसाबै, नाथाय इसोरा पारफेक्ट। खारन बियो क्रिएटर, बियो गासैखौबो सोरजिदों। बेनिखायनो गासैनिबो सायाव बिहा अधिकार दं। नोंनि बागाननि सायाव नोंहा जेरेखम अधिकार दं, इसोराबो बेबायदिनो गावनि क्रिएसननि सायाव अधिकार दं। आं दिनैनि बे गुसुं बिसयखौ आं बेयावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन।